हाय फ्रेंड्स, मेरे आज का नया वीडियो में आप सबको मेरे दिल से बहुत बहुत प्यार भरा नमस्कार। नै लोगोफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलांबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। हेलो लोगोफोर, नै आं दायो दिनै फिसालानि बार्थडे दङ जोंहा। नै आं पनिरखौ 1 केजिमोन नालाय, बेखायनो नै बेखौ बेबायदि हानानै लाबाय आङो। नै बेबायदि हाना लाबाय जागोन ना लोगोफोर। ओमफ्राय नै जोगोनार सयाबिनजों होनो थाखाय नैबे मटरखौ आङो रुना लाबाय आरो। ओमफ्राय आङो दायो पनिरखौ हाना लाग्रोनोसै, बिनि उनाव लोगोफोर आंहा सामब्राम हानाया सनाया माबायदि सस मासे गानबावलायो सामब्राम हानाया देन्जारसोखा। एखेबारे माबाजानो गियो आरोखि, मेगनाव हाबजानो गिनाया। नै ओरैजाय टमेट'खौ फिसायनानै लाग्रोबाय, ओमफ्राय नै बिथिंजाय आरो पियासखौबो फिसायनानै लाबाय आरोखि ना लोगोफोर। चिकेनाव थारखा होनो थाखाय आरो पनिराव थारखा होनो थाखाय बेखौ फिसायनानै लाबाय आरो। नैबे जाहैबाय अद्रक लसुननि पेस्ट। नै बिथिं रेडि खालामनानै लाबाय आरोखि। नैबे मटर सोमनाय लोगोफोर। नै ओरैजाय बार्थडेनि बेलुन रेडि खालामगासिनो, आरो ओरैजाय ना फ्रायखौ एवग्रोनानै रेडि लाग्रोखानोसै आरोखि ना लोगोफोर। ओरैजाय एवगासिनो दङ। नै ओरैजाय ना एवग्रा मानसियानो बेहा नाखौ आगोलावनो एवग्रोखाबाय आरोखि। ओमफ्राय नैबे जाहैबाय बेदर लोगोफोर। एसे दै गुदुंजों रुग्रोनानै लाबाय आरोखि ना बेखौबो, जाहाथे माने मोजां जायो आरोखि ना। पनिरखौबो एसे एसे हाल्का हाल्का फ्राय खालामनानै लाबाय लोगोफोर। नै ओरैजाय जोंना रान्धनिया नालाय माइलाय पनिरहाय बेदर, ओमफ्राय बैयो बेदर बेखौ बोखारना होलाय एसे। मटर होजासिगोन दा बांसिन होगोन। आखाया साबि ओइनो लोगोफोर, नै नुदोंना माबाया बेदरा जोंना ग्लब ग्लब गोदौबाय। दे खोबना होदो दे। ओमफ्राय नै जोंहा खामानि मावग्राफ्रा आरो नैयावबो दंबावो, आरो नैबेयावबो संनो होदों आङो। हास्लाबलाना नै ओइयावबो संदों। ओइ सासेखौ नायहाबथारनै बयबो। खिर बनायसे बनायथार खिर बनायसे দেখি জহা চাউল আৰু দেখি চেনি ৰেকৰ্ড কৰিছে না, চাউল আহিব নেকি? হা কি কৈছা? খ কি বনাইছে? ক্ষীৰ বনাইছে। বনাই থাক। Ikut lingkup kata. Enak lah happy birthday deh. नै लोगोफोर, दिनै जोंहा फिसालानि बार्थडे, ओमफ्राय बेयावनो एसे लोगोफोरजों
दसे माने फिसालानि बार्थडेआव इन्जय खालामबाय आरोना नैबे हेलौ हेलौ सिनायखाबाय जानांगौ लोगोफ्रा सिनायो हायेन बिथां बियो हायेन भिडिअ जाय दङ केकखौनो हाखांबाय बिथांनि जेसेबां लोगो दं आंखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय हायेन भिडिअसआव लोगोफोर आंनियाव जायफ्रा माने आंजों लोगो साबस्क्राइब खालामनाय बिथांखौ खालामना होदो आरो बिथांनियाबो आंनिखौ खालामनानै होदो जाहाथे माने जोंबो एसे गोजौआव दावखोलांनो हायो आरोना गोजौआव दावखोबाबो तारमाने मोनसे मनरन्जन माने इन्टारटेनमेन्ट लोगो मोनलायबाय थानाय बायदि मानसिनि जिउआव जेसे हायो गोजोनै थानांगोन आरो जेसे हायो मानसिजों गोरोबनानै थानांगोन जेरै जोंबो बयनिखौबो साबस्क्राइब खालामो बिदिनो बयनिखौबो नायो बिदि आरो आरो आंथ' नायबाथाय बयनिखौबो लाइकबो खालामखायो नायबाथाय लाइक खालामबाय आरो कमेन्ट खालामना होबाय ओमफ्राय गोदान नुबाथाय साबस्क्राइब खालामना होबाय आरोखि ना बयखौबो सापर्ट खालामलायबानो बयनाबो गोजौआव चिरांनि बाक्सानि लोगो नांलायदो चिरांनि बाक्सानि चिरांनि सासे बाक्सानि फिसालानि लोगो ओमफ्राय दा नै दा केक हाखांनानै माने मिस्थि केक एरि जाहोग्रोनोसै आरोखि ओमफ्राय ओंखाम जानाय लोंनाय गेजेर गेजेर हिन्दीबो बुङोना दिगदारा जोंनिया हिन्दी बांसिन हिन्दीसो सोलियोना बांसिन इंलिससो सोलियो हिन्दीबो नांगौना हिन्दी इंलिस नांगौ बांसिन गोरों होनोब्ला मोनसे माबायाव गोरों गासै बिथिङाव गोरों जानांगौ नङा होनबा हिन्दीयानो जा इंलिसानो जा बर'आनो जा एसामिसानो जा गासैबो मिक्स आरो जोंनिया दामनायावनो जा दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय रोजाबनाय बेफोरबायदि बेखौसो गोरों बिदि होननानै हिन्दी बुंबानोदि खायफाया बुङोबा हिन्दीसो बुंदों ओरै जायोना बिदि नङा बिदि आसान बेफोरबायदि आसान आरोना रोंगौथि गोनां माखौ होनो गासैबो बिथिङाव एसे सम लानानै सानैसो सासेया लोगोआ फैबाय र' लोगोफोरा एसे देखायनोसै नै ओरैजा नै ओरैजा आरोना ओरै बाबुफोर लाबोलाय एसे एसे ना नै लोगो माखायाना नै आजायाबो स' लोगोफोर नै आजा बाबु ओमफ्राय नै दा लोगोफ्रा फैबाय ओरैनो जिरायथ'दों आरोना itu amal borai sih itu amal lo itu ya ke akor borai ada aja kontrol lo besar lo আজি আমি এক লগত ট্রেনিং করা মানুষ training kora মানুষ কেম লাটুনা কেম লাটুনা थ' नै लोगोफोर नैबे जोंहा बिथांनो ओंखामखौ जाहोग्रोनाय जाबाय आरोखि ना दा बेहा माने एसे खामानि दं बेयो थांग्रोसिगोन ओंखायनो बिसोरनो ओंखामखौ जाहोग्रोबाय आरो ओमफ्राय दा जोङो उनाव लासैनो जालायबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो कमेन्ट्स हरदो आरो जायफोर बिथांमोनहा गोदानै नायसंफ्लांदों साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर दिनैनि भिडिअआ माबायदि जाखो दिनै फिसालानि बार्थडेआव माने लोगोफोरखौ एसे लिंहरदों आरोना लोगोफोर नै ओरैजाय गथ'फ्रा गेलेगासिनो ओमफ्राय नै ओरैजाय आरो थाखोसे जाहोग्रोबाय आरोखि ना जायगायाबो खम नालाय लोगोफोर जोंनिया ओंखायनो ओरैजाय एसे जाहोग्रोनोसै आरोखि बिसोर जाखांनानै ओरैजाय पार्टि मोनसे जालायबाय जोंना बिथांमोनहा लास्ट न'खरबि दे संख्रि फानदो फरायनाय जाना फिसालानि बार्थडेनि ओंखाम जाहोदों
दे रानि ओइ चक्लेट पेकेट बिसोरनो मोनसे सेरनांबा ओइ चक्लेट फिसा फिसाया रानदोंना रानाखैसै गैला थानो जिरायदो थांबाय नामा बुरजा गालांबाय फिसाखौ बस মই মা কলা দিতে করো আপনি বহিল Pesalani Happy sabi pala